जे थाखानाय एसटिनि जेबो खहा माने जायालासेनो माने जोंहा एसटि होनायाव जोंहा जेबो अजद गैया। लोगोफोर गिबि गिबियावनो खनसेपेन बर' हेफिना थालायबाय लोगोफोर दिनै बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासेनो जोबजासे नायबासो मिथिगोन दे लोगोफोर नोंथांमोना एक्जाक्टलि बड'लेण्ड बुब्लियावबो नुदो जानो हागौ नङा होमबा लोगोफोर बिनि बिखौ फंसे बाथ्रा सावरायगोन जोंहा दा 6टा जनबस्तिनि एसटि होनो थांबाय थानायाव मा खहा जानो थांदो आरो लोगोसेयै दैदेनगिरि आफादगिरि एबा सोरबा बिटिसिनि सिएमआनो जादों इएमआनो जादों सिबानो जादों गासैबो बे माने फंसे बाथ्राखौनो बुंबाय थानायखौ नुनो मोनदों आरोना लोगोफोर बिनि बेखौ फंसे बाथ्रा सेयार खालामगोनांगोन नोंथांमोना भिडिअखौ ससे क्लिपखौ नायना लाग्रोदो। दा बिटिसिआथ' थिरांथा लाबाय सरकारि माने सरकारि हिसाबै दे माने मोनद' हारिनो एसटि होनो थांनायनि सिगाङाव जाहाथे थाखानाय एसटिफोरनि जेबो हार्मफुल जाया जेफोरनि जेबो खहा जानाङा ओंखायनो जोङो माने बाखिफोराबो जिहेतु एसटिखौ माने मोननो हास्थायदों बिथांमोना जुदि क्राइटेरिया दंब्ला क्राइटेरियाखौ बिथांमोना फिलआप खालामनो हायोब्ला बिथांमोना मोनगोन बेयावथ' जोंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया जोङो बादा होयोब्लाबो बा जेबो बुङाब्लाबो सरकारा जिहेतु बेनि सायाव मोनसे बेबस्था लाखाथारगोन बिथांमोना ओंखायनो जोंनिफ्राय बुंनाय जादों जे थाखानाय एसटिनि जेबो खहा माने जायालासेनो माने जोंहा एसटि होनायाव जोंहा जेबो अजद गैया रायजो राजाफोरनि बेखौ खहा जाया आरो बे खहा जाया माने खहा जायैखौ माने लायोब्लासो जोङो माने माने गनायथि होगोन यस जोङो जोंनि जाहाथे थाखानाय एसटि जोंनि खहा जानाय जुदि माबा मोनसे नुयोब्ला जोङो सरकारखौ जों खावलायगोन उनाव खहा जानाय जुदि नुयोब्ला जों खावलायगोन खिन्थु दासिमथ' जों जेबो माने लाथ'नाय जों नुवाखै ओंखायनो खावलायगासिनो दं जे गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया जितु एनअसि हरनाय बेखौ बोखांना लाफिननांगौ जिहेतु बिथांनि आखायावबो हारिखौ रैखाथि होनायनि बिबान दं दा जोङो जिहेतु जोङो माने गथै बाथ्राफोरखौनो जोङो सावरायदों जे बेसेबांनाखि खहा जागोन जाया बे गथै बाथ्राफोरखौ जों जिहेतु सावरायदों आरो जोंबो होनदों जों होननाय जादों मा थाखानाय एसटिनि जेबो हार्मफुल जानाङा बेनो आरोखि। लोगोफोर भिडिअखौ नायनानै नोंथांमोना निस्सय मिथिखाबाय जानो हागौ बे फंनैसो बाथ्राया बिराद माने ससियेल मिडियाआव जोंनि बे बर' पाब्लिकफोरखौ बा जोंनि जिखुनु बिटिसि हालामाव थानाय बर'फोरखौ माने बिराद जाम्बायै माने थगायना दोनबाय थानाय रखम जानानै दं आरो जाहोना मा बिनि सायाव फंसे बाथ्रा सावरायगोन बिथांमोना हायोब्ला सेयार खालामना होदो बे बाथ्रा फंनैसो आरोना माने दिनैसिम जोंहा 6टा जनबस्तिनो एसटि होनो थांनायाव जोंनि थाखानाय जिखुनु माबाया माने ट्राइबेला जेबो खहा जायालासिनो एसटि होनायाव जोंहा जेबो खहा जाया होननानै बे बाथ्रा फंसेखौनो बिराद बुंबाय थादों आरोना लोगोफोर बेनि बिखौ फंसे बाथ्रा सावरायगोन बेयाव माने बिसोरो ओरैबायदि माने जिखुनु माने राजनितिकनि दोलोआव बा ओरैबायदि माने 6टा जनबस्तिनो माने राजनितिकनि जिखुनु दोलो खालामनानै माने 6टा जनबस्ति माने पलिटिकेल गेलेनानै बिसोरनि राजनितिक बा भटखौ माने लानो लुबैनानै माने 6टा जनबस्तिनो एसटि होनो थांगासिनो दं लोगोफोर जोंहा बेयाव माने एसटिखौ होयोब्ला जेबो खहा जायैनि खोथायानो फैखाया बेखौ बिसोरो दिनैसिम ससियेल मिडियाआव जोंहा थाखानाय एसटिआ जेबो खहा जायालासिनो बैसोर 6टा जनबस्तिनो एसटि होनायाव जेबो खहा जाया होननानै बारे बारे माने सब एखे खोथाखौनो माने बुंबाय थानायखौ नुनो मोनदों आरोना लोगोफोर बिसोरो बुंनांगौमोन जे जेरै जोंनि रायजो राजाफोरा जोंहा इउनिभारसिटिनि स्टुडेन्ट जिखुनु सात्र हन्थ्राफोरा बिराद माने एकदम माने थानायफोरा गुलुं गुजुं जागासिनो दं जेरै हमना ला एनइसि हरनायनिफ्राय 6टा जनबस्तिनो एसटि होनो नागिरनायनिफ्राय माने जिखुनु माने मोनथाय एबा जिखुनु माने प्रुफ जिखुनु माने हाग्रामा सारनिफ्राय जिखुनु माने गेदेमाफोरनिफ्राय माने फंनैसो बाथ्रा मिथिनो लुबैनो एबा माने एनएसखौ केन्सेल खालामनो बा एसटिखौ होनायखौ होबथानो थाखाय राजा लामा होबाय थानायावबो राजनितिनि पलिटिकेलनि कालार फुनलाना होनाय बा एसे माने नाम सोदेरना होनाय बेफोर मानेखौ बे लासैनो खालामनायखौ नुनो मोनदों लोगोसे बिसोरो 6टा जनबस्तिनो एसटि होनायाव मा खहा जाया दै 6टा जनबस्तिनो एसटि होनायाव मा खहा जाया बेखौ बिसोर बुंनांगौमोन जोंहा खहा जाया बा साख्रिनि बिथिङाव साख्रिनि बिखौ खहा जाया बा मास्टार डिग्री खहा जाया बा हमना ला जबनि माबायाव खहा जाया मा हा बायनाय फाननायफ्रा खहा जाया बेफोरखौ माने ससियेल मिडियाआव मा मोनसे खहा जाया बेखौ माने बिसोरो बुंना होनांगौमोन आरो दिनैसिम माने खहा जाया लुगैदों माने मायाव खहा जाया बेखौ बिसोरो बुंनो हानांगौमोन आरो ना दिनैसिम मोनसे बाथ्रा बुंनो हायाखै जे ससियेल मिडियाआव माया खहा जाया जितिया 6टा जनबस्तिया एसटि जागोन जितिया 6टा बस्तिया एसटि जागोन अब्लानिया माया खहा जाया बेसोरथ' नन ट्राइबेलाथ' जोंनाव एसटियानो जाखाबायना गासै बुस्थुखौनो रानना लानांगोन साख्रिनि जबावनो जा जिखुनु इन्टारभिउआवनो जा जिखुनु फरायनायानो जा जिखुनु मास्टार डिग्रियानो जा गासैबो रानना लानांगोन
एस टि होखानासो बा एस टि गैयालासिनोखौ बोखांनो दोननो हागोन नामा बिसोर दा सयता जनबस्तिनि एस टिनि बेखौनो माने माबा सरकारा बेलेग जागोन नामा हो बेथ' बे हाग्रामा सारावनो जिखुनु माने बिटिसि सरकारावनो थागोन ना बिसोरो आजिखालिनि दिनाव मा दासाननैसो मानोना माबाफोरखौ पाब्लिकफोरखौ जाम्बा खालामबाय थादों बिसोरो ना बिसोरनि सयता जनबस्तिनि सरकार दानाया एक्सट्रा बेलेग जागोन नामा हो रायजोफोरखौ मानो जाम्बा खालामबाय दं बिसोरो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै सोरबाफोर माने सोंनो लुबैदोंब्ला सोरबा मिथिब्ला कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर बे बाथ्राफोरा एकदम शेयार जाबाय दं आरो लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ एसेबां मोजां लोगोफोर बर' हारि जुगल' जाथों